आनन्द आम्बानी आरो राधिका मार्चेन्टनि जुलियाव थांनानै सानै सुबुङा हमजादों। नंगौ, आनन्द आम्बानी आरो राधिका मार्चेन्टनि जुलि जानायखौ नुनो मोनगासिनो दं आरो बे जुलियावनो सानै सुबुंखौ हमदों। नाथाय मा जाहोननि थाखाय हमदों? आनन्द आम्बानी आरो राधिका मार्चेन्टनि जुलियाव हांख्रायनाय गैयाजासे थांनायाव सानै सुबुंखौ हमदों। बै हमजानाय सानै सुबुंनि गेजेराव सासेखौ 26 बोसोर बैसोनि वेंकटेश नारासाया आलुरि होनना मिथिनो मोननाय जादों आरो बिथाङा गावखौ सासे इउटुबार महरै सिनायथि होदोंमोन। गुबुन सासेखौ 28 बोसोर बैसोनि लुकमेन मोहम्मद साफी शेख होननानै मिथिनो मोननाय जादों, जाय सासे फालांगिरिमोन। वेंकटेश नारासाया आलुरि आरो लुकमेन मोहम्मद साफी शेखखौ मुम्बाइनि बीकेसी पुलिसा हमनानै लांदों आरो बैसोर सानैनि बेरेखायै पुलिस बिफाना आलादा आलादायै केस रेजिस्टार खालामदों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सानैबो सेंग्राखौ अन्ध्र प्रदेशनिफ्राय फैदों होनना मिथिनो मोनदों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।